मालानिफ्राय जानाय? दाख्लैनिफ्राय। दाख्लैनिफ्राय। हांखो गोलाव गोलावबो। बिनि सोमोन्दै बुंगोन आं दिनैयो, मानो होनोब्ला गोबां मानसियानो आंखौ कमेन्ट बक्सआव सोंहरदों जे दाखालि आङो जिथुनिखि बाबाखौ बावदोंमोन मागोनि मुङै, ओमफ्राय बेवहाय आं बेखौबो होदोंमोन, ओमफ्राय दा माने बेखौ नुनानै सानैसो मानसिया आंखौ सोंहरदों नोंसा बाबाया डाक्टरमोन नामा? बिनि फिनानो जाहैबाय औ, जोंहा बाबाया सासे डाक्टरमोन, खिन्थु प्रफेसनेलि बिदि डाक्टर नङा, पार्सनेलि डक्टर, गामियारिनि डक्टर। ओमफ्राय सानसे समाव हस्पिटाल खाथियाव गैया, गोजान गोजान जायगा नङा होमबा, बे समावहाय बे एरियानि गासैबो पेसेन्टफोरखौ बाबायानो फाहामजोबोमोन। आरो बेजों लोगोसे बाबाया मोनसे रेकर्ड दङ जे NDFBखौ सानसे समाव जोंनि जोहोलावफोरखौ ट्रिटमेन्ट खालामग्रा होननानै आर्मिफोरजों बुजादोंमोन आरो। हाग्रा बंग्रायाव बांसिन थायोमोन नङा होमबा जोंनि जोहोलावफोरा, ओमफ्राय बिदिनो गोबां समाव बेरामजों जुजिनांगौ जायोमोन, ओमफ्राय हर गेजेरमानि जोंहा बाबाखौ लांफैयोमोन। माने गोबां जोंनि जोहोलावफोरखौ जोंनि बाबाया ट्रिटमेन्ट खालामनो मोन्दों आरोना। ओमफ्राय बिनि मुङावनो लासैनो गोसारनानै बाहेरायाव थांनानै ओमफ्राय आर्मिफोरजों नागिरफैजादों, आरो नागिरनानै मोननायावबो बाबाया जेबो रोङि रखम जाफ्लाना थानायावबो जेनेबा बाबाखौ बुनानै गालांदोंमोन आरोना। ओमफ्राय खाफालानो बेनोसैमोन नङा होमबा। आरो हयथ' जोंहाल' खस्थ' मावाखै, जोहोलावफोरनि थाखाय बाबायाल' खस्थ' मोनाखै, गोबां मानसियानो खस्थ' मोन्दों, बा रायखांबानो दुखुसो जायो। बेनिखायनो जायखिजाया बे जास्ट नोंथांमोना इन्टारटेनमेन्ट हिसाबै नायोना, बा माबा मोनसे मरेल हिसाबै नायोना, बा माबा मोनसे आंनि रोंगौथिखौ नायनो लुबैयोना, नोंथांमोननि गोसोजों नायबानो जाबाय। जायखिजाया नोंथांमोननि फिनजों लोगोसे देखायनाय मोनसे भिडिअ होमबा। बेनोमोन बाबानि स्ट'रिया, ओमफ्राय बेखौ जोङो हरफायासै बाबानो, मानो होनोब्ला बाबाया जोंखौबो एसे फोरोंलांदों बिनि मुङै आरोना। आरो जोंहा बाबाखौ बे एरियायावहाय मोनसे मुंजों सिनायो, जाम्बा डाक्टर। जाम्बा डाक्टर होनबानो बाबाखौ बयबो सिनायजोबो, मिथिजोबो बे एरियानि सुबुंफ्रा। बाखि जोंहा बाबाया माने गासैबो गेदेर गेदेर बेरामखौ ट्रिटमेन्ट खालामजोबनो हायोमोन। अनलि मोनसेल' हायामोन, बेनो जाहैबाय मा होनो बेखौ सिजारिं केस नङा होमबा। सिजारिं केसखौल' हायामोन, बाखि अपारेशन केस, सिजारिं केस बेखौ हायामोन, बाखि गासैखौबो हाजोबोमोन। बेबि जोनोम जानाय नङा होमबा, प्रेगनेन्ट लेडि, बेफोरनि समावबो बाबाया गोबां फाहामथाय होनो हादों आरोना लोगोफोर। दा आङो बाबानिफ्रायबो जोंबो आरोना, आंबो आरो जोंनि केमेरामेन फंबाया आंनिख्रुइ बांसिन रोंगौ। ओमफ्राय आं जि एसे रोंगौ, दिनै आइखौ ट्रिटमेन्ट खालामगोन, आइनाबो देहाया उसुबिदा, ओमफ्राय आइनि ट्रिटमेन्ट खालामनायखौ नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय जायखिजाया आं बिदि जेरावबो ओंखारनाय आवगोल बाबाजों सम सम ओंखारोमोन आरोना। ओमफ्राय बाबाया जेब्ला थायोमोन गामियारियाव, बाबाया जोंखौ फोरोंनो होननानै लिंफालाङोमोन, बेवहाय जों थांफायोमोन। ओमफ्राय आङो गासैखौबो हायो हानाया, खिन्थु एसेबां गोथौ गिदिर गिदिर बेरामखौ नाया आङो। ओमफ्राय जायखिजाया इन्जेक्सन थुनाय, सिलाइन थुनाय, रोदा बासिनानै थुनायफोरखौ आं हाफ्रामजोबगौ। आरो बाखि नायलांदोल', ओमफ्राय आइखौ दिनै ट्रिटमेन्ट खालामनो। मारि डक्टर आइसो डक्टर। मालानिफ्राय जानाय? दाख्लैनिफ्राय। हांखो गोलाव गोलावबो। सालाया नाय। दिस जादों केसा। बे एसेथार गेदेर इस्यु नङा,
लोंनायखौ गार लोंनायखौ गारबानो खमायलांगोन बेफोरो ओमफ्राय आरो जे मेडिसिन होगोन बेखौ जाना होबानो जाबाय मेडिसिन लाबोखादों आङो ओमफ्राय बेफोरखौ जाना होबानो जाबाय गेस फर्म जादों गेस मिथिबाय जानाय लोंनायखौ मेनटेन खालाम आरो थावनि बुस्थु जाथ'थारनाङा मिथिबाय होमबानो दसेनो आराम जागोन लोगोफोर बेनोमोन जोंनि ट्रिटमेन्टआ होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों